मोनलायदों ओमफ्राय Hello guys, namaste, खुलुमबाय, welcome back to Julia vlogs साननि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जों नै दायो प्रग्रामाव फैदों आरोना नै बुक फेयाराव स' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स' टुदो बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामदिनि ओमफ्राय सिङाव मा डिजाइननि साजायदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय mwnbai सान्दुङा नायजा खालाम मा सोलोंबाय जुरिया ब्लग बे मादैनि जुरि ब्लगखौहाय नोंथांमोना मा थुखानांगौ होनना साबसक्राइब खालामना होबानो जाबाय नोंथांमोना नायजोबानो जाबाय आरोना बे थांथो जोंनाव मालाबा औ थांगोन थाथोंबा दे नै मादैजों आंजों लोगो मोनलायदों ओमफ्राय जुरि ब्लगखौहाय नोंथांमोनहा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय मा थुनांगौ मा थुनाङा थुना होजोबानो जाबाय लोगोसे शेयारबो खालामना होबानो जाबाय आरोना बे मादैनिखौ बर'जों बर' अनलायाबा नङा होमबा थांसै ओमफ्राय आङो माने लोगो मोनलायदों आरोना ओमफ्य मा होनो गाबोनहाय 7 थारिख ना गाबोनहाय ड्रामा थियाटार दं आरोना प्रग्राम दङ जोंनि नाटक दङ औ बेखौ नायफैबानो जाबाय सोर सोर नायनो गोसो गाबोन होगोन ना ब्लगखौ ओमफ्राय थांनोसै ओमफ्राय गाबोन फैथोंसै मानसिफोरा औ दा गाबस्रालायनोसै बाय बाय Masih satu time. Mana mana begitu? Mana mana? Semua dari tampus nak beru dari situ. नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' एसेनोसै गोजोन्थों बाय दायो थांफिनसै जोङो